दा हो जाया ओइ फिस्ला केन्द्रेदा नोंखौ मा होनजानो बाबावो दादुरि होनजानो बाबावो आनैसो बाव नों आं नोंखौ खोन्थाना होबावखाबायना मा होनदों नोङो नों दादुरि होनाखै दालाय नों होनखादोंथ' हा लावथि बोरै लावथिया बाहेरावसो ना लावथिया बोरै आइ दै आंखौ बुनो नागिरबावबाय नों लादु लाबोखालाथ' आं एब्रावहाय लादु लाबोखाला आं नोंनो आंखौ बुब्ला मिथिबाय बुयो दादा बेनोसै नालाय अबा थांदों हा अबा थांदों आब' इसायालाय आब' इसा हस्टेलाव मायाव हस्टेलाव माबे हस्टेल ए हस्टेलसो आंलाय बेखौनो हस्टेलसो होननाय खोनादों खनसे बुंबावलाय हस्टेल ए हस्टेल मा हस्टेल बिलाय लाय बे मानसिफोर थायोलाय बबाव मानसिफोर थायो बिलाय स्कुला अ स्कुलाव आच्छा ओमफ्राय दादायालाय दादानि मुदा टिउसनाव सोरो दादानि मुदा टिउसनाव नों स्कुलाव थाङो ना थाङा गाबोनथ' हाबा जानोसैना मास्टारनि सोरनि मास्टारनि नों हाबा जाहैगोन मास्टारनि हाबाखौ जाहैगोन नोंखौ लिंदों मास्टारा फैयो होनखादों सोरो मास्टारा ए नों फैयो होनखादों नों बाइकजों मास्टारनि हाबायाव थांगोन सोर आङो औ बै नोंसिना आनैयालाय आनैखौबो लाबोगोन आङो जोंहा अट'जों थांगोन माजों अट' आयौ अट'आ बेसे गिदिर खोन्थालाय एसे गिदिर बेसे गिदिर रा खोन्थालाय एसे गिदिर गारिना ए हा खारखायो अट'आ बबाव खारो बैयाव बै दखान खाथियाव दखानाव नंगौ दखान खाथियाव माबा खारदोंना सोर थांगोन बाबाखौ नायनो थांना जों नोंसिनाव थांदोंमोन ना ए बाबाखौ नायनो थांनायाव जोंनाव हाबबोनाया दा ए अट'आव साबेसे मानसि गाखो जायो बेटारिजोंसो थांदोंमोन दा ओरै फैलाय मा होनदों बेटारिजोंसो थांदोंमोन ना बेटारिजोंसो ओरै नाय बेटारिजोंसो थांदों ए जारलालै सयथि सोर थांगोन गाबोनो मास्टारनि हाबायाव औ आं आनै ओमफ्राय औ ओमफ्राय मामिया थाङानो मामि थाङाथ' थांखायो आनैयाबो थाङानो नों सोरजों थांनाय आनै फिस्लाया थाङानो थांखायोबो नों सोंहैलाय थांलाय आनैनाव सोंहैलाय थांलाय आनैनाव आनै नों गाबोन थाङा ना थाङा होननानै सोंहैलाय बबाया होनारा रायलायलाय दादा नायसै दे बबा होननो हामा दे दादा होननांगौ दे नोंलाय गुड बय खाना नोंखौ गुड बय होनखायो दा सोर होनो नोंखौ गुड बय होननानै मानसिफोरा बुयो नंगौ मानसिफोरा बुयो माबोरै बुयो थामल' खायो आयै नों ओमफ्राय बुवा गावसोर गोच्छा बुया ओमफ्राय नों बुफिनखाया दा नों बुफिनखानाङालै ने बुफिननो हामखालै ने मामियाबो थाङानो गाबोनो हाबा जानो नों सोरजों थाङो मा सोंहैला थांलाय आनैयाबो थाङानो गाबोन हाबायाव थांगोन दे थाङानो हनै सोरजों थांनाय नों आं थांनो दा नै आनै फिलायाबो थाङानो सोंलाय आनैनाव सोंलाय
Nak yang mama saja. मा जादों आखाया Saudara pun. आयंआलाय आयंआ थांना थानो नों आयंखौथ' आंनो जा खोन्थाबाय नों आयंजों बुजाबावसिगोनसो नों एबारावहाय मा नों खिथाया आंखौ बुयो नों आयंजों होख्लायजाबावसिगोनसो आयंआसो नोंनो ओंखाम संना होयो दा ओंखाम संना होजानाय नङा नों आयं बुरैजों Kamu jalan bayar. मा Kamu nani kan dawa bayar dokon. wah ओंखायनो दुगाखादा नोङो दुगाखासै दा he गाबोन सोरनि हाबा जाहैगौमोनलाय ओइ ओरै फैलाय Kami master. सोरनि Master. सोर मास्टार नामा मा नाम Amincia. थाद मिथिबावा ए बोरै जानांगौलै बिदिजोंलाय माजों थांगोन नों मा बिदि थाखुमाखो बिलाय ओरै फै